जों लागोआव थाबाय हर थाबाय बिदिनो फुङावहाय सिखारबाय ओमफ्राय थासुमब्लिजों संख्रि साहाजों बे ब्रिटिश बिगुर गोजाफोरनो ब्रेकफास्ट हिसाबै फुंनि जानाय होबाय आरोखि थासुमब्लिखौ बिसोर नुबायना बिसोरथ' नुफेरा आमेरिकायाव गैयानो थासुमब्लिया बे बर'नि जानायफ्रा आमेरिकायाव थायो थालिया आमेरिकायाव नारजि ओंख्रि जानो थांबा जागोन नामा बियो जोंनियावसो मोनजायो थालिया दा आसरित मोनबाय बिसोरो wow what kind of food this wow like candle जाहैबाय आरोखि आयु माबायदि जाग्रा बुस्थु बेलाय ममबाथिसो जाहैबाय आरोखि बे थासुमब्लिनाथ' ममबाथि बायदि दुरुं थालायोना नंगौ नाङा मोनफ्रुब्ला ओरै बोरैबा दुरुङाव दांबा सय गबोलाया दालाय दा बेखौनो ममबाथिखौबो जायो जाहरबाय आरोखि गावसोर रायलायबाय अ दिस इज केन्डेल दाजा ममबाथिखौनो जायो बिसोरो जाहैबाय ममबाथि नङा बेयो बुरबक थासुमब्लिसो थालिया औ आरो मोनालायबाय मोनायावबो मा होनखो जोंनाथ' बिदिनो ना खोमसि खोमलाव लाइटबो गैया बारा मोनायावबो जाबाय आरोखि wow at night mosquito also comes by taking torchlight जाहैबाय आरोखि आयौ माथो बिटिसियावलाय माथो मोनायावबो थाम्फैफ्रा टर्चलाइट लानानै फैयो जाहैबाय आरोखि थाम्फै नङा बियो सांग्रेमासो गावसिनाथ' रड लाइटजों माबाजों बिदिनो सांग्रेमाखौ बारा नुवानो लाइटजों लाइट थाम्फैफ्राबो टर्चलाइट लानानै फैयो जाहैबाय आरोखि थाम्फै नङा बियो सांग्रेमासो नङा होमबा थालिया दा बिदि जायो गोरोन्थि बुजिलायो नङा होमबा गोरोन्थि बुजिलायनो नाङा मोजाङै सुद्रायलायलायनो लानांगौ नङा होमबा बेयावनोथ' बे फिसाइजों सोर माबा बाजारनिफ्राय सासे हिन्जाव गाखोबोनो खम जादों जों लागोआव आयै बेजों माला गोसो थोलायब्रबखो नोङो फाग्ला होननानै जागासिनो जाबाय फिसाइखौनो दख'ना बोखोनानै गोगोम जारलाखा माने बे हिन्जावा बाजारनिफ्राय आधा गाखोलांफानोसै नोंजों होननानै गाखोबोखादों जोगासिनो जाबाय फिसाइखौहाय बेजों माला गोसोनिफ्राय गोसो थोलायखो नोंलाय होननानै बिदि सन्देहखौ लाद्राबायनो नाङा आरोखि माने सन्देहआ मानसि बुथारो होननाय मोनसे बाथ्रा दं